क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि 47थि बोसोरारि जथुम्मा बे बिसमुरियाव जादों आरो बेजों लोगोसे बर' समाज बेबो जाफादों। बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लानो मोननानै आं गावखौनो जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों आरो बिनि थाखाय आङो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव गासै बिबानगिरि आरो बेवहाय रायजो राजाखौ लोगो मोननानै आङो माखासे बुंनो गोनां बाथ्रा बेखौ बुंनो मोननानै आरो बांसिन गोजोननाय मोनदों। मानोना दिनैनि दिनाव जोंहा बर'फ्रा नंगौ जोंहा मोनथाम गोरोबथा जालांबाय, BAC गोरोबथा, BTC गोरोबथा, बिटिआर गोरोबथा। नाथाय अब्लाबो जोंनि हारिनि गेजेराव माखासे जेंना जेंसिया जोबनानै फैयाखै आरो गाहायै जोंनि हारिनि राव, जोंनि हारिनि बिजों, जोंनि हारिनि थुनलाइ, जोंनि फरायसालिफोरनि जि माखासे जेंना जेंसि बेखौ लानानै जोंहा सावरायनांगौ गोबां दङ, मावनांगौ गोबां दङ आरो रायजो राजाफोरनो मिथिहोनांगौ गोबां दङ। जोङो बेनि गेजेराव 6.3 जेनोखि मोनसे बिटिआरनि जि गोरोबथानि दफा बे मोनसे जोबोद गिदिर जेंना जानानै दङ जोंनि गेजेराव। दिनै जोङो नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआर गोरोबथा जानाया 5 बोसोरानो जाबाय, नाथाय दिनैसिमबो जोंहा बे 6.3 दफाया मावफुंनाय जायाखै। आथिखालाव बर' बिजोंनि हालोदा जि अबस्था जौगानांगौमोन बे जौगायाखै। फरायसाफ्रा जेंना मोनदों, फोरोंगिरिनि आंखाल आरो बे फोरोंगिरिनि आंखाला बिटिआरल' नङा, बिटिआरनि बाहेरावबो आरो बेखौ लानानै जोंहा दिनै बर' बिजोङा गोबां गिदिर खैफोदाव दं। बेफोर बाथ्राखौ जों दिनै रायजो राजानो मिथिहोदों आरो सरकारखौ खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोङो दिनै बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंगोन जे जोंहा बिटिआरनि जि बिसायख'थि 2025 मायथाइनि सेप्तेम्बर अक्ट'बराव जाहैगोन बा आगष्ट' सेप्तेम्बराव जागोन। जोङो बर' फिसाफोरखौ जोङो गावस्रानानै थानायखौ जों लुबैया। जों लुबैदों मोनसे जयै थानानै मोनसे गोहोगोरा हारि हिसाबै जोङो बुहुमनो दिन्थिनो हानांगौ, बे जोंनि खावलायनाय। बेखिनिखौ नोंथांमोननो मिथियो। जोंनि रावखौ गेरेमसा महर होनो थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादा जानजि खाफ्रानानै एबा मावगासिनो दङ। जोबोद गोजोननायखौ आं गिबि नोंथांमोननि चेनेलजों आं फोरमायहरग्रोनाय जाबाय। दिनै नैबे गोथार बारायाव जों बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 47थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे बिसमुरि दख'रा बर' समाज आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनायाव बिसमुरि हालामनि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफोर, गुदि गेजेर गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि सार मेडाममोन आरो इन्टार बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै गामिफोरनि गामि बेंगिरिजों लोगोसे थान्दै नोजोरबोआरि रायजो राजाफ्रा लोब लोबै बाहागो लानानै दिनैनि बे गोथार सानाव मोनसे जारिमिनारि सोरजिनो हानायखौ बा जारिमिनारि सोरजिनानै दिनैनि बे बोसोरसालिया जथुम्माखौ जों खुंफुंनो हानायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहायनो जोङो मिरुनिनो गाहाय नेहाथारि जोंहा निलकान्त गयारि सारखौ जोङो मोननो हादों। बेनिखायनो जों मोनसे गोजोननाय फोरमायदों जाहाथे इयुनाव बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि गोदानै थिसनजानाय बिबानगिरि बिथांमोननि गेजेरजों आरोबाव साबना हामनायै जाहाथे हालामनि सोलोंथाइ बिथिङावनो होन, थुनलाइयारि बिथिङावनो होन, गासैबो गोरोबलायनानै खौसेथिनि सुरजों बिसमुरि हालामखौ सोमखोर बिसमुरि हालाम महरै गायसननायनि हाबा मावलांगोन होननानै आङो नोंथांमोननि चेनेलजों आङो बे समाव आङो फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों।